बर'जों बर'बा हाबाखौनो थारला होननानै फिक्स खालामबानो जायो माने बिदि सेन्देल आलायलायनाङामोन आरोना दा नोंथांमोना नुखादो लोगोफोर एसे गाज्रि खामानि खालामना लाना माने बिदि हमजानाय ओमफ्राय मानो गोरा खालामफिनखो खालामलादों सासे सिख्लाया भाइराल जायोब्ला बिखौ खबा मिटिंआव लिंनानै फांसनाव लिंनानै आरनायजों मानो मानबावो बे बाथ्राखौ आं दिनै बुंनो सानदों आरो बुजिना मोनाखै आं मानि थाखाय जे सासे आइजो माहारिया भाइराल जायोब्ला बिखौ फांसनफोराव मिट खालामनानै आरनाय बरायनानै माने बिखौ गोजोनै माने माबा खालामो आरोना मान सनमान बावो दा बे बाथ्राखौ आं बुंनो थाखाय भिडिअ आखायाव लादों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे मोननै मोनथाम आपडेट लानानै फैदों दा क्लिपाव नोंथांमोना नुखादों टाइटेल थाम्बनेइलाव एसेबाबो बुजिबाय जानांगौ कल रेकर्डबो होनो सानदों आङो बर'फोरनिनो नायलांबाय थाबानो जाबाय आं मैया मोनसे भिडिअ होदोंमोन माने जोंहा बर'निनो बेखौ फिसा मोनसे दाय मावनायावनो सेन्देल आलायनाय बिथांमोननि मोजां मोनलायनायखौ बिमा बिफाया सेफायनाय मानि थाखाय मानि जाहोनाव फुल भिडिअखौ दिनै नुनो मोनगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय स' लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान नैबे चेनेलखौ बेफोरबायदि आपडेट होनो थाखाय साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय स' आङो दा कल रेकर्डखौ नायग्रोनोसै जोंनि बर'निनो बेखौबो गाज्रियानो आरोना नोंथांमोना सोरबाफोर इन्टारेस्टेड दंबा नायलांनो हागोन आरो नायनो इन्टारेस्टेड गैयाबा स्किप खालामनो हागोन दा आङो बुंनोसै लोगोफोर कल रेकर्डखौ नायग्रोनोसै सासे फेसबुकाव आङो नुबाय थादो माने ओरैबायदि सोरबा सासे मानसिया गावनो भाइराल जायोब्ला बिखौ फांसनफोराव मानो मिट खालामो आरो मानो बेफोरबायदि बरायो आं बुजिना मोनाखै बे बाथ्राखौ अब्ला बेफोरबायदि भाइराल जानायखौ नुनानै जोंनि उन्दै उन्दै लाइमोनफोराबो सोलोंजोबगोन मानो होनबा बे भाइराल जानायखायसो बियो फांसनाव बेफोरबायदि बराय जाजादों होननानै माने जोंनि उन्दै उन्दैफोराबो बेफोरबायदि गाज्रि गाज्रि गावनि प्राइभेट भिडिअखौ देखायनानै भाइराल जानाय माबानाय जानाय बेफोरखौ जों गोबां नुनो मोनदों आरोना आङो नुनो मोनदों सानैसो सोरबा बर' सिख्ला बेफोरो सिगाङावनो अलरेडि भाइराल जाखानाय दा बेफोरखौ फांसन गेदेर गेदेर खबा मेलायाव लिंनानै माने आरनायजों बरायदों आरोना बेफोरथ' मोजां खामानि जायाखै भाइराल जानायासो माने आरनाय बराय जायो नामा मोजां खामानि मावनाय आरनाय बराय जाया नामा बे बाथ्राखौ आं बुजिना मोनाखै आरोना आङो बुंथ'ला भिडिअखौ नोंथांमोना नायग्रोना ला कल रेकर्ड मोनसे नायग्रोना ला आङो दसे उनाव भिडिअखौ बुंसिगोन नोंथांमोना दा कल रेकर्डखौ नायग्रोना ला माने भिडिअखौ नायग्रोना ला आरोना जाथाया जाहैबाय लोगोफोर माने सेंग्रा सिख्ला आरोना सानैबो माने बारा बैसोनि नङा दा बिसोरो रुम मोनसेयाव हराव ज' थानायनि थाखायनो बिथांमोनखौ माने बेफोरबायदि हमनाय जादों आरोना माने गाज्रि आरोना गाज्रि नुदोंनो माने बेफोरबायदि सोमोन्दो माबा देहायारि सोमोन्दो जानायखौ मोनथिदों गासिबो ओमफ्राय दा गासिबो बेखौ हमनानै बेफोरबायदि लासिसिं बानायदों आरोना सेंग्रा सिख्लाखौ हाबाबानो जायोमोन थारलानो माने बेफोरखौ खामद्रायलायनाङामोन लासिसिं माने सेंग्रा सिख्लानिबो इयुननि बाथ्रा दङ लाइफनि बाथ्रा दङ फिउचारनि बाथ्रा दङ ना ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोना माने दुखु मोनदों आरोना नुनानै आरो लाजिदोंबो ओमफ्राय मानो गोरा खालामफिनखो खालामलादों ओमफ्राय आंखौसो लायो मालाय गोरासो जाफिनबाय गोरासो जाफिनबाय ना मारै Get Peter ulang. Biasanya terkaya. Enggak kamu.
nunggulah nunggulah. Nunggulah. Bentar bawa nabi. Semua bersih. Mari semua. Gue kau dah lah. Oke. Mari dia ya. अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय बेयावनो मोननैसो बाथ्रा दङ आरोना माने सोरबा सिख्लाया आजिखालि फेमास जानो थाखाय जानांगौ गावनि रोंगौथिखौ देखायो ओमफ्राय माने गावनि बेफोरबायदि गाज्रि प्राइभेट फट' प्राइभेट भिडिअ बेफोरबायदि गावनो भाइराल जानानै लायो खायफाया फेमास जानो थाखाय दा आं बुजि मोनाखै जोंनि गेदेर गोलाव मानसिफोराबो माने सोरबा मोनसे गेदेर खबा मिटिं खालामोबा जे बेफोरबायदि भाइराल सिख्लाखौसो मानो बिसोरो मानबावो आं बेखौ बुजि मोनाखै आरोना बेखौ आं गाज्रि मोनो माने जोंहा सोरबा लिरनाय फरायनाय गेदेर माने जानो गैयैफोरा जे फरायनानै माबा मोनसे डिग्री लानो हादो सोरबा जब लानो हादो बेफोर मानसिखौसो माने जेबो तालाब लाला आजिखालिनि जुगाव सोर भाइराल जागोन बेखौ नायग्रोनासो माने फांसनाव बिसोरखौ मान बावनो थाखाय लिंहरनाय जायो खबा मारायफोराव बेफोरखौ आङो गाज्रि मोनदों आरोना माने बेफोरो सोलायनांगौमोन एसे दा बेफोरखौ एसे सोलायनो हाबा मोजां जागौमोन आरोना दा बुंनांगौ गोबां बाथ्रा दङ नाथाय गाज्रि मोनो आरोना भिडिअ सोरबा कमेन्ट गाज्रि हरो माने मा रोंगौथि दिहुनदो मा बाथ्रा बुंदो बेफोरबायदि कमेन्ट हरनो हागौ बेनिखायनो आङो बुंलायलाया आरोना नोंथांमोना दाख्लै सासे हमजानाय सिख्लाखौ नुखादो गुवाहाटीयाव दा बुंनो थाङोबा बेफोरनि बागैनो गोबां बाथ्रा ओंखारगोन गुवाहाटीयाव सासे हमजानाय सिख्लाया बिनि ना बिमा बिफाया खबर लादों ना बिनि फेमिलियानो ससियेल मिडियानि गेजेरजों फैना बुंदो सरि बिफायदों बेफोरखौ नोंथांमोनाथ' नुनो मोनाखै दा ओरैबायदि बर'नि गेजेराव सोरबा माबा मोनसे दाय मावोबा बिखौ ओरैबायदि साजा होयो दा बेफोरखौबो जों नुनो मोनो ससियेल मिडियानि गेजेराव दा गुबुन हारिजों थांनायखौ माने बिमा बिफाया होबथानो हायाखै नै दाख्लैबावसो गुवाहाटीयाव हमजानाया सासे सिख्लाखौ सिस्टारखौ दा बेखौ माने बिमा बिफाया खबर लानानै मानो मानजिनो हायाखै मानो बुनो हायाखै थिग बेबायदि जायो आरोना बाथ्राया बर'जों बर' होनबा माबा मोनसे जायोबा फिसा दाय मावनानै माने मोजां मोनलायनायखौनो जे बोखारनानै सोरनिबा जिउखौ खोमा होयो बेफोरो मा जाखो होनबा बर'जों बर'सो हायो गुबुन हारिखौ जे हाया बेफोरबायदि जायो दा बेनि मुवाथ' मोजां जायाखै नियमा एसे सोलायनांगौमोन आरोना सोरबा जे माबा गाज्रि भाइराल जाबानो जे बेखौ फांसनाव लिंहरनानै मान बावनांगौ बे मोजां नङाना बिदिब्ला दं गासिबो मानसिफोराबो मोजां खामानि मावनायफोरा गाज्रि लामाथिं थांजोबगोन माथो बेनो सिस्टारानो माने भाइराल जानानै बिथांखौ ओरैबायदि बरायनाय जादों फांसनाव अब्ला आंबो भाइराल जानांगोन बेफोरबायदि मान सनमान मोननो थाखाय बेफोरबायदि जाजोबगोन माथो बेफोरबायदि गोबां बाथ्रा दङ आरोना आङो सानबाय थायोमोन माने बुंगोन होननानै भिडिअनि गेजेरजों नाथाय दिनै गाज्रि मोनबामोन गासिबो बुंनाय जाबाय आरोना बेफोरबायदिया मोजां नङा जाय मानसिया मोजां लामाथि थांदो मोजां लामाथि आगान सुरदो बेफोर मानसिखौसो माने बरायजायो आरोना बेफोरबायदि खामानियाव भाइराल जानाय सिख्ला सोरबा माबानाय जानाय फेसबुक इन्स्टा रियेल माबानाय बेफोरबायदि गाज्रि उदै दिन्थिनाय मोसानाय माबानाय बेफोरखौसो लिंलाबायनानै फांसनफोराव मानसि रायजो राजाफोरनो माने देखाहोयो आरोना दानि जुगाव बेफोरो माने मोजां नङा आरोना आंनि थाखाय नोंथांमोननि थाखाय मा आं मोजां मोनो आरोना बेफोरखौ आरोना दाबो गोबां बुजिनो दङ आरोना बर' हारियाव गोबां बुजिनो दङ माने मा जाबावगोन बर'जों बर'आ एना एनि नांलाय खमलाय बुदलाय खुदलाय भिडिअनि गेजेराव नुखाबाय थादों नोंथांमोना माने हमजानाय सोरबा हमजानाय दा बेफोर भिडिअखौथ' कल रेकर्डफोरखौथ' आरो बुंनोनो हाला आरोना गोबां ओंखारबाय थायो आरोना सानफ्रोमबो निउस मोजांखौनो नुला जों दाना बेफोरबायदि गोबां भिडिअखौसो नुनाय जाबाय बिमा बिफाफोराबो जिबायदि साइलेन्टआव थायो गावनि फेमिलिफोरा माने मुस्लिमजों थांनाय सोरबा बिहारि सेंग्राजों थांनाय बेफोरखौ जेबो एक्सन लानो हाया आरोना बर'जों थांबा दानो लाना खारदो दा बेलासियावनो लाना फैफिनगोन थिग बेबायदि मुस्लिमफोरजों बांगालफोरजों थांनायखौबा नों जेबो तालाबानो गैया बे थांनो थांथों रायजो जायै जाथों जे रायजो जानाबो बेफोरबायदि तालाब लायालासिनो थानानै जे गावनि फिसाला फिसाजोफोरा मा जागोन सानसे समायाव बेखौथ' बुजि मोना जेब्ला खैफोदाव गोलैगोन अब्लासो मोदै रथ' गनानै माने ससियेल मिडियानि गेजेराव बुंगोन ओरै उमुक थुमुगाव आंनि फिसाजोआ गोमाना दोङोमोन जोंनि फेमिलिनि सासेल'मोन बेफोरबायदि बुंगोन आरोना दा जि टाइमाव हमजादों बे टाइमाव मोखाङानो नुजाफैया बिमा बिफाफोरा बेफोरबायदि जायो आरोना दा
बेखिनिसै आंनि बुंनाया भिडिअ बिनोमोन जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय